हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ'आव फिन खनसे बरायहरनाय जाबाय। मैयानि आद्रा थानाय भिडिअ' बे लोगोफोर। बेवहाय खारखांनायनि उनाव फुल बडि एक्सारसाइज आरो स्ट्रेचिं नुनो मोनगोन। नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोबजासिम। भिडिअ'आ गोलाव जानायखाय आङो भिडिअ'नि स्पिडखौ बारायनाय जादों दि लोगोफोर। खारखांनायनि उनाव ओरैनो दलर थानो नाङा लोगोफोर, बेबायदिनो एक्सारसाइज आरो स्ट्रेचिं खालामनांगौ दे। बेवहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन बडी पेयार स्ट्रेचिंबो नुनो मोनगोन। उदैखौ माबोरै फोरायो आरो माबोरै गोरा खालामो बेवहाय नुनो मोनगोन। नोंथांमोनहा नायलांबाय था। आरो नोंथाङा बे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। आंथ' साख्रि मावनाया गोबावसै लोगोफोर, आंना साख्रियानो खावसे थांलायलायबाय। नोंथांमोननि थाखायसो आङो बेबायदि इउटुब चेनेल खुलिदों, भिडिअ लाबोदों, जाहाथे आंनियाव खारनायनि माखासे एक्सपिरियेन्स दं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों गावनि बर'नि बिमा रावजोंनो। जाहाथे जोंनि बर' हारिनि फंबाय आरो बिनानावमोनहा डिफेन्सआव साख्रि मोनथों। दानि जानो गोनां आसाम पुलिसनि AB, UB, कमान्ड, SSC, GD बेफोराव साख्रि मोनलांजोबथों जोंनि बर' लाइमोनफोरा। ओरैनोथ' साख्रि सिभिल साख्रिखौ मोननो थांला, बेनिखायनो नोंथांमोनहा गोसो होदो। गल्डेन चान्स एबारनो सनानि खाबु। नोंथांमोन लोगोफोर सानफ्रामबो प्रेक्टिस खालामबाय थादो। दा फार्स्टआवनो नोंथाङा खारनायखौ गोसो होनानै नाजाग्रोनांगौ, मानोना खारनो हायोबासो नोंथाङा लं जाम्प बारनो मोनगोन आरो सिन-आपबो होनो मोनगोन। बेनि थाखायनो खारनायखौ दा मोजाङै एक्सलेन्ट खारनो नाजा लोगोफोर। आरो हाथ्राबाबो सेकेन्ड एक्सलेन्ट खारनो नाजाबासो सेकेन्डआव हाहैगोन दे लोगोफोर। बेनिखायनो एक्सलेन्टखौनो नाजाग्रोखानांगौ। लं जाम्प आरो सिन-आपखौथ' बयबो एक्सलेन्ट मारियो, बेनिखायनो खारनायाव मोजाङै गोसो होनांगौ। सानफ्रामबो दानिफ्रायनो खारलांबाय थायोबानो एक्सलेन्ट खारनो हाहैगोन नोंथांमोनहाबो। खारनाया मोनसे रोखोमनिनो खारबाय थानो नाङा, सानफ्रामबो सोलाय सोलाय खारनांगौ। आङो गोबां बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन, भिडिअआव शेयार खालामबाय थागोन माबायदि खारोबा एक्सलेन्ट खारनो हायो। सप्तानि सिडुल हिसाबै खारोबा साबसिन नोंथांमोनहा। आङो सिडुलखौबो भिडिअनि गेजेरजों लाबोगोन सानसे सम, नेनानै था नोंथांमोनहा। अके लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जय बर' हारिनि जय हिन्द।
थेंक्स फर वाचिं। लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो। जै बर' हारिनि जय हिन्द।